Hinke do lok lamsago haina haina rong na ani yapri ketal YouTube channel o hinke norok bahai tongbai khaklai norok jotono kaham kringna tongbai na hini hinke tini ang haina haina rong ni bagoi tewaisa ketal kai lifestyle eba biography video tuboi faika hinke norok o video ni thumbnail te title naguna sayaman kana je ang saboni lifestyle eba biography video tuboi faika nge tini ni lifestyle eba biography video hinke sini Sir Manik Debbarma ni lifestyle eba biography video. Gengge ang tini bin beparat as sana thangla because narok bo kaham kena saiman na bini khorang rok bo mahai bini talent lok bo mahai ge tong ge belai no talented belai no khorang bo kutui geng abono tasuk sana thangla gengge जों तिनि साइमा लायनो ओ भिडियो नि बिसिंति बिनि भिलेज रक बरो बिनि क्वालिफिकेशन रक बसक फैमिली मेंबर रक बसक तंकरे ओ भिडियो नि बिसिंति जों तिनि साइमा लायनाय तिन नायलायनाय इनके नरक ताबो खना याप्रे कताल यूट्यूब चैनल ना सब्सक्राइब खालायखंगा सब्सक्राइब खालायरिदि तामनि हमाले आं बस कने सालते बो अमाहाय इंटरेस्टेड लाइफस्टाइल एबा बायोग्राफी वीडियो तो वही फाइ दङ इंगे तो फाइदे जों ताबो साइमा लायनो ओ भिडियो नि बेसि इनके फायदे संग पहिलानो जोंनि सर मानिक देब्बर्मा नि रियल नेम तामो साइमा लायन की फायदी बिनि रियल नेम गेंके मानिक देब्बर्मा ते बिनि निक नेम एबा बनो नक्रगो रिंगजांगमानि बुमुं गेंके बुतें हिनै रिंगजागो इनके जों ताबो नायलायनो बिनि हाइट एबा बिनि जगमानि रक बोसक फायदी इनके बिनि हाइट एबा बिनि जगमानि हिनकेंके 5.5 फीट ते बिनि वेट एबा बिनि हिलेकमानि हिनकेंके 56 केजी ते बिनि रिलीजियन एबा बिनि धर्म हिंके क्रिस्टियन इनके फायदे संताबक नायलायनो बिनि डेट ऑफ बर्थ एबा बिनि आसायमानि साल लग बसक फायदिंके बिनि डेट ऑफ बर्थ एबा बिनि आसायमानि साल हिंके 27 फेब्रुआरी 1989 बो आसायो ते बिनि ताबक प्रेजेंट एज उंगoi तंगमानि हिंके 32 प्लस अंका इनके फायदे संताबक नायलायनो बिनि विलेज रक बो जगावा बिनि विलेज एबा बिनि कामिनि बुमुं हिंके कृष्ण मोहन कोबरा बारा पोस्ट ऑफिस लेम्बुचोरा ते डिस्ट्रिक्ट गेंगे वेस्ट त्रिपुरा इनके फायदे संताबक साइमालायनो बिनि फैमिली ओ बुसक मेंबर तंग ते साबो साबो तंग साइमालायनो की फायदे बिनि फैमिली नि सम्बन्ध जों ताबक किसा साइमालायन इनके बिनि फैमिली ओ बिनि आमा ते बिनि बाबु ते बिनि बाय संखरक बुरि तंगो ते बिनि दारा संखरक नै ते बिनि ताबक प्रेजेंट बिनि हिक ते बिनि बसाज खरकसा तंगो इनके फायदे जों जिनि सर मानिक नि एडुकेशन किसा नायने लेनो का फायदे बिनि एडुकेशन बो स्कूलिंग खलाइमानि एबा बो परि थांमोन स्कूल नि बुमुं गेंके प्रगति विद्या भवन स्कूल बो परि थांजाक गे आबोनि यागलंगे बिनि कॉलेज परिमानि बुमुं गेंके महाराजा वीर विक्रम कॉलेज बो परिका ते बिनि क्वालिफिकेशन गेंके बो बीए पास क्लाइजा इनके फायदे जों ताव नायलायनो बिनि हॉबीज एबा बिनि मोचुंमारक तामरक फायदिन के बिनि हॉबीज एबा बिनि मोचुंमानि हिंगे बो क्रिकेट रक थुंगनानि ते फुटबॉल रक थुंगनानि बेलायखना मोचुंजागो सिनि सर मानिक देब्बर्मा इनके जों ताबो नायलायनो बिनि प्रोफेशन रक तामरक बिनि प्रोफेशन गेंगे सिंगर ते बिनि फेवरेट फूड गेंगे वाक पहान मस्ते ते जेकोनो साबरो सामनो बो बेलायखना हमजाको सिनि सर मानिक देब्बर्मा इनके बिनि फेवरेट सिंगर गेंगे सानो निगमना बो बेलायखना चाजाकोगो सिनि सर मानिक देब्बर्मा इनके दलक तिनिन बग आसंगना गेनरक तमुनो सिनि सर मानिक देब्बर्मा न सपोर्ट खलाइतो खंगे प्लीज ओ वीडियो न फाइसा लाइक रिनानि ताफुकदि इनके नरक ताबुखना याब्रे कताल यूट्यूब चैनल सब्सक्राइब खलाइखंगा सब्सक्राइब खलाइरिदि इनके तिनिन बग आसंगना नेक्स्ट वीडियो तेसे मालाय पिनाय नरक बाय इनके जतन न बाय